जोंनि उसुंगिरियाव फैनाय बर' थियाटारखौ जोंनि बर'फ्रा मानो नाया एक्सुवेलि जाहोना मा बे खोथाखौ सोंदोङो बिथांमोनहा बुंदोङो जोंनि बर'फ्रानो बर' थियाटारखौ नाया अब्ला आं बुंदोङो मानो नायनो बर' थियाटारखौ मानो नायनो जोंबो नायनो थाङो नाथाय जेब्ला नायनो थाङो 10 मिनिटनि बारा नायनो हाया माखासे समयसा जों नुनो मोनो थियाटारनि खोथा बुंबा स्टेज ड्रामानि खोथा बुंबा जोंनिया बे जाहैबाय माने लाइटिंनि बाहादुरि लाइटिंआ मोनसे आर्ट ड्रामायाव स्टेज ड्रामायाव दा गिबियावनो जोंनाव लाइटिंआ मोजां नङा लाइटमेना एक्सपार्ट गैया नाम्बार 2 साउन्डआ थिग जानो नांगौ साउन्डआ मोजां नङा जोङो सिमलायाव दिन्थिबा न'आव एसामिस थियाटारनि मोनफ्रोमबो डायलगखौ खोनायो नाथाय बर' थियाटारखौ जोङो न'आव खोनानायाथ' गोजाननि बाथ्रा हल सिङाव थानाय मानसिफ्रानो गासैबो खोनाजोबा बे अब्ला थियाटारखौ जों मानो नायनो बर'नि थियाटारखौ खारन गोजां बोथोरनि सम लेब सिङाव कम्बल सिङाव उन्दुनानै थादों दा बिनिफ्राय ओंखारबोनो नांगौ मानसिफ्रा अब्ला माबायदि जानांगोन जोंनि थियाटारा दा दिनैनिफ्राय 30 बोसोर सिगांनि खोथाखौ आं बुंगोन जों उन्दै समाव नायदोंमोन लेम बर' थियाटाराव तेजिमला गोसोआव दं आंहा दाबो मोनसे रिंगु गामसा बिराद मोजां मोनदोंमोन नायनानै आरो बे समाव बहुत मानसिफ्राबो नायनो फैयोमोन 30 बोसोर सिगांनि बाथ्रा दानिया जोङो फैयै दिनै 30 बोसोर बारबोबाय 2022 मायथाइयाव आगान होबाय 30 बोसोर सिगां जोङो बर' थियाटारखौ नायदोंमोन जोंनि बर'फ्रा नायदोंमोन दा 2022 सम सफैबाय दा बर' थियाटारखौ मानो नाया आं बुंनो नागिरदों 30 बोसोर सिगां जुदि जोंनि बर' थियाटारखौ नायदोंमोनब्ला 2022 सनाव जों मानो नाया खोथाया नैबेनो जोंनि 2022 सनाव जोंनि कालचारा बेसेबां दावगाखो गुबुन हारिनि कालचारा बेसेबां दावगाखो जों एसामिस थियाटारखौ नायदो दिनैनि दिनावहाय एसामिसफ्रा बेबायदि स्टेजआव खालि ड्रामाल' दिन्थिया बिसोरो टेकनिक माखासे टेकनिकेल माखासे सोखो मोखो दिन्थियो हिस्ट'रिखौ दोनथ'नानै दिनै मानि बादायलायदों एसामिसफ्रा टेकनिकेल मा बेवहाय माने रेलगारि एक्सिडेन्ट जानाय गारिनि एक्सिडेन्ट जानाय बे स्टेजआवनो फ्लाइट बिरनाय दिनै बेखौ एसामिसफ्रा दिन्थिदों नाथाय जोंनि बर'फ्रा दिनै मा दिन्थिदों जोंनि बर' थियाटारा आं दहायनो बुंबाय जों मोनसे 30 बोसोर सिगां नायदोंमोन आं गोसोआव दङ लाइटिंआबो थिगैनो दंमोन साउन्ड सिस्टेमाबो थिगैनो दंमोन खिन्थु 30 बोसोरनि उनावहाय जोङो नुबाय ना जोंनिया लाइटआ मोजां जायो ना जोंनिया साउन्ड सिस्टेमा मोजां जायो ना जों माबा मोनसे टेकनिकेल जों माबा मोनसे रायजो राजाफोरखौ नायनानै गोमोहोनो हानाय जों माबा मोनसे दिन्थिनो हादों दा जोंनि एसामिस थियाटाराव बेखौ नुदोंबा जोंबो बर' थियाटाराव दिनैनि नैबे 2022 मायथाइनि जोंनि नायग्राफ्रा दिनै एसेबाबो लुबैदों बिसोरजों समान समान थांफानो दा बेखायनो आं नैबेखौ बुंगोन आंहा एक्सपिरियेन्स दङ मोनसे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मोनथाम थियाटार हाइफाइ ए ग्रेडनि जोङो सोलियो आरो जेब्लानाखि जोंनि बर'फोरनि गेजेराव ए ग्रेडनि मोनथाम थियाटार हाइफाइ थागोन अब्ला आं बुंगोन जोंनाव जेसेबांखिनि आर्टिस्टफोर दङ बर'फोर बे साफ्रोमबो बर' आर्टिस्टफ्रा बे थियाटारावनो थानानै गावनि लाइफखौ मोजाङै दैदेनलांनायनि मोनसे खाबु मोनगोन जेरैहाय एसामिसाव 100तानि बारा थियाटार दङ बे मोनफ्रोमबो 100ता थियाटारा बोसोरसेयावबो गासिबो रेगुलारलि कन्टिनिउ बिसोरो पेन्डेल मोनो आरो बे एसामिस थियाटाराव थानाय साफ्रोमबो आर्टिस्टफ्रा 25 लाखनिफ्राय जायफोर मेइन आर्टिस्ट 80 लाख थाखासिम बिसोरो रिमुनारेसन मोनो दा अब्ला जोंनि बर'फोरना मानो मोनथामा सोलियो दा सोलिनो गोनांब्ला आं नैबेखौनो बुंगोन जोंबो एसे गोदान माबा मोनसे सिन्था खालामनांसिगोन 2022 सनाव जों दिनै थियाटार जुदि गादोंबा 30 बोसोरनि खोथाखौ जों सिन्था खालामबा जानाय नङा 30 बोसोरनि सिगांनि खोथाखौ जों सिन्था खालामबा जानाय नङा 2080नि 85नि 90नि खोथाखौ जों सिन्था खालामबा जानाय नङा जों सिन्था खालामनांगोन 2022 मायथाइनि
आरो बेखिनिखौ जोङो मोजाङै प्रिपारेसन खालामनांगोन दा प्रिपारेसना जों बोरै खालामगोन आं मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि बर' थियाटारखौ जों दाबो नुयो हमना ला आङो फैगौ बोसोराव थियाटार खुलिनो होनना सिन्था खालामबाय दानिया मा खालामो मास मोनसे सिगां आङो सोरबा स्क्रिप्ट राइटार आंनो मोनसे स्क्रिप्ट नांगौ स्क्रिप्ट राइटारा मा लिरदों बेजों सोमोन्दो गैया स्क्रिप्टखौ लाबोबाय नायजाबखौ दिन्थिबाय बेयाव माबायदि आर्टिस्ट नांगौ बेजोंबो सोमोन्दो गैला स्क्रिप्टआ लाबोबाय रिहार्सेल होबाय एसामिस थियाटारखौ जों नुयो फैगौ बोसोरनि मोनफ्रोमबो स्क्रिप्टआ बिसिना दा फाइनाल जाबाय आरो बबे स्क्रिप्टनि थाखाय सोर सोर आर्टिस्ट नांगौ बिनि एग्रिमेन्टखौबो बिसोरो दा खालामनानै लाबाय दा गतिके आं नैबे खोथाखौनो बुंगोन जे जोंनि बर' थियाटारखौबो जों जुदि फोथांना लाखिनो गोनांब्ला जोंनि हारिमुखौबो जों गोजौआव दैखांनो गोनांब्ला जोंनि थियाटारनि जा गोहोम बे गोहोमखौ नांथारगोन थियाटारनि जि रल बे रलखौ नांथारगोन आरो बेखौ जाफुंहोनो गोनांब्ला जों बेवहाय कनसियास जानो नांगोन आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों सान्दो बावदा थियाटारा जोंखौ रायलायफैदोंमोन फैला मेन्देलाखौ बै समाव अब्ला जोङो सानैजों 5 लाख थाखा बिदोंमोन बे 5 लाख थाखा बिनायाव बिथांमोना जोंजों जेबो रायलायाखिसै सिन्थाया मा जाबाय फैला मेन्देलानि एक्टिंखौलाय बे सानफुआनो खालामनो हायो बेखौ जों 50,000 मोनो फैलानलाय मानो 3 लाख थाखा होनो दा खोथाया जाबाय मा बे सानफुखौ 300 थाखा होनानै सोर टिकेट दाननानै नायगोन खोथाया बेयाव सोनारो दा गतिके सानफुसो नालाय एक्टरा गतिके जों टिकेटनि दामखौ बेसेबां खालामदों 100 थाखा 150 थाखा आरो ओंखायनो थियाटारनि बिगुमायाबो मा लादों हरसेयाव 40,000 थाखा आं बुंदों फैला मेन्देलाखौ एक्जाम्पल बुंदों फैला मेन्देलाखौ लानानै थां बिनिफ्राय हरसेयाव 1.5 लाख थाखा ला मानो मोना दा अंकआ बेबायदि आरोखि दा ओंखायनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंहा पामफुलिजों खाथियाव गसंनो मोनैया बिराद गोबाव जाबाय खाथियाव फैयोबा मोजां जायो आंनि बहुद सिगां खाथियाव थादोंमोन गाज्रि मोनाबा फैनो हायो आरोखि दा खोब गोजोननाय मोन्दों पामफुलि ब्रह्म गयारि मावबाय थायो पामफुलि गयारि आइराखि थियाटार बियो दिनै देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनो लादों आं सानदों बे आइराखि थियाटारनि गेजेरजोंनो बर'नि थियाटाराव गोदान मोनसे जुग फैगोन आं बुंबाय देग्लाय बोसोराव स्टार्टिं देग्लाय बोसोरनिफ्राय माखासे एक्सपिरियेन्स मोनगोन बे एक्सपिरियेन्सजों फैगौ बोसोरावहाय मा अभाब जानाय बेखौ बुजिनानै जाहाथे फैगौ बोसोराव बेनिख्रुइ साबसिन खालामनो नाजायो आं बेखौनो खावलायगोन दा जोङो नुयो देग्लाय बोसोराव एसे माबाफ्रा गोदान थुम्बुफ्रा गोदान स्टेजआबो गोदान खोमा ना स्टेजआबो गोदान स्टेजआथ' फैगौ बोसोरावबो सोलिगोन बारजों जिबाय थागोन गाबोन गोदान लाबोनांगोन बेबायदि आरोखि दा ओंखायनो आं सानदों जे फैगौ बोसोरावहाय साबसिन हामसिन खालामनो गोनांब्ला हयथ' फैगौ बोसोराव माखौबा सोलायबावनो गोनां जागोन दा नैबेखिनिखौनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जोबथारनायाव नोंथांमोना बे थियाटार नायनायदों गोलाव खोथा बुंला जोंनियाव जिखिनि साउन्ड सिस्टेम दं बे साउन्ड सिस्टेमानो एखेबारे साफिसियेन्ट बिनिफ्राय आरो बारा नांखाया दा खोथाया जाबाय मा आं दे नैबे माइक्र'फनखौ लादों बे माइक्र'फनखौ डायनामिक माइक्र'फन होनना बुङो ओमफ्राय बेखौ इउनिडाइरेक्सनेल डायनामिक माइक्र'फन बेखौ आं सिदा लादों खुगा खाथियाव ओंखायनो खोनादों बेखौ ओरैजाय लाबा खोनाया खोनादोंबा खोनायाखै ओरै लाबा खोनायो आरो बेखौ इउनिडाइरेक्सनेल माइक्र'फन होननानै बुङो खुगा खाथियाव लानाय बेनिफ्राय गोजाम जोंहा ट्रेडिसनेल मोनसे माइक्र'फन दं थावजेननि बे फोजोंसारमोना बाहायो दाबो खोब समाव बाहायनायाव रिगि थावजेननि माइक्र'फन होगोन बे थावजेननि माइक्र'फनाबो दानि दिनावहाय बे माने साफिसियेन्ट नङा खोब सम्भब जोङो दा बहाबा नाटकखौ रोमैसो खोनागोन एबा डायलग होनो गोनांबा स्पिकारखौ नागिरनानै आर्टिस्टआ स्पिकारनि खाथियाव थांगोन बेबायदि जायो आरो जोंनाव नङा होनबा दा बिनि सलुसन फैबाय दानि नैबे माबायाव टेक्न'लजिया बहुद डेभेलप जाबाय हिसाबै बे स्टेजनि थाखाय मोनसे माइक्र'फन
बाहायो आरोखि बाउन्डारि हाइपार कार्डियक माइक्र'फन होनना बुङो बाउन्डारि माइक्र'फन बेबो इउनि डाइरेक्सनानो बेवहाय थारमाने अमनि डाइरेक्सन माने गासिबो सोरगिदिं होजोबो बे माइक्र'फना दा बे अमनि डाइरेक्सनखौ जों होनो माबाखौ अमनि डाइरेक्सनेल माइक्र'फनखौ जों होनो हाया कारण बै साउन्ड बक्सनि जि साउन्ड बियो ओरैजाय माबा जाफैनानै हुइसेल गाबो आरो टिप ना गाबो ओंखायनो बे बाउन्डारि माइक्र'फनानि इउनि डाइरेक्सन बे माइक्र'फनखौ जोङो बाहायनो हायो आरोखि बेवहायबा ओजों मोननै माइक्र'फन होयोबानो आं दा स्पिकाराव जिखिनि खोथा बुंदों बे डायलगखौ जोङो स्टेजआव पारफरमेन्स खालामनानैबो मोनगोन आरोखि दा बेखायनो बे बिनानावनो आं दिनै मोनसे अफार होनो सानबाय बाउन्डारि माइक्र'फन गंनै आं बिथांनो अफार होनो नागिरदों आरोखि दिनैनिया थारमाने आं बेखौ अर्डार होदों अनलाइन 28 सेप्टेम्बराव मोनगोन 28 सेप्टेम्बराव आङो बे माइक्र'फनखौ आंखौ जुदि लोगो हमफैयोबा हरगोन आङो निश्चय बिनि गेजेरजों माखासे प्रब्लेमा सलुसन जागोन होननानै आं सानबाय जियानो जा आयराखि थियेटारा गोलाव थांनानै थाथों आरो बिनानाव हिसाबै आं बेखौ मोनसे खोथाखौ बुंगोन स्क्रिप्टआव जेब्लाबो गुरुत्व हो स्क्रिप्टखौ जों इम्पर्टेन्स होनो नांगोन नङा होमबा स्क्रिप्टखौ आंबो लिरनो हायो बयबो लिरनो हायो खिन्थु एसे प्रफेसनेल स्क्रिप्ट राइटारनिफ्राय जों स्क्रिप्टखौ लाबा मोजां जायो कनसेप्टखौ नों होनो हायो जे आंनो ओरै स्क्रिप्ट नांगौ बा स्क्रिप्ट राइटारा नोंनो लिरनानै हरगोन मोजाङै स्क्रिप्टनि एज पार डिमान्ड अफ स्क्रिप्टआ माबायदि आर्टिस्टखौ डिमान्ड खालामदों बे हिसाबै आर्टिस्टनि सेलेक्सनाबो जानो नांगोन आरो आर्टिस्ट सेलेक्सन खालामनायाव थाखा फैसाजों कमप्रमाइज खालामना आं दहायनो बुंबाय थाखा फैसाया आर्टिस्टखौ लानानैबो नोंनिया डिमान्ड जायो हरसेयाव नों 40,000 लादों फैगौ बोसोराव नों 1 लाख थाखा लानो हागोन आर्टिस्टखौ नायनानै खोथाया एखे जायो दाम खमनि आर्टिस्ट लादों नों हरसेयाव 40,000 लादों दाम गोसानि आर्टिस्ट लादों नों हरसेयाव 1 लाख थाखा लादों बेबायदि जायो आरोखि बेनिफ्राय मोनसे खोथाखौ गोसोआव ला मालाबा मोनसे रलनि थाखाय खेबसेल' ओंखारनांगौ रलनि थाखाय जोंनो सासे फिटेड सासे आर्टिस्टबो गोनांथि जायो हमना ला सासे डक्टर ओंखारनांगौ बियो खेबसेल' ओंखारगोन खेबसेल' ओंखारनो नांगौ गतिके मानो बिनि थाखाय एक्सट्रा एक्टर लाबावनो बै स्टेज बोग्राखौनो खनसे ओंखारहोनोसै जोंनि सिन्ताफ्रा बेबायदि जायो दा बे फिसा बुस्थुखौ जुदि जों नोजोर होआबा नैबे थियेटाराव जों कुनुदिन दावगानाय नङा आरो मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि बर'नि जि हारिमु दावगानायनि जिथु जांख्ला बे दा जोबथा जांख्लायाव सौफैबाय बिनिफ्राय आरो जों जौगानो हाया माला जौगानो हागोन जेब्लानाखि जोङो थियेटारखौ इन्डास्ट्रि हिसाबै गायसननो हागोन बर'फ्राबो नैबे थियेटारखौ इन्डास्ट्रि हिसाबै जों गायसननो हानांगोन जों दिनै इन्डास्ट्रि हिसाबै लानो हानाय जायाखै आरो बेबायदिनो फिल्मखौबो जों इन्डास्ट्रि हिसाबै लानो हानाय जानांगोन दा फिल्मखौ जों इन्डास्ट्रि हिसाबै लानो गोनांब्ला आंनि एक्सपिरियेन्सआव आं बुंगोन जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय 50टा सिनेमा हल जों खालामनो हायो आरो 50टा जुदि सिनेमा हल खालामनो हायोब्ला जों गाबोन बलिउड स्टेन्डार्डनि जों सिनेमा बानायनो हायो नोंथांमोननो गेरेन्टि होदों आङो कारण जोंनियाव टेलेन्टनि आंखाल गैया थिग बेबायदिनो एसामिस थियेटारखौ जों इन्डास्ट्रि हिसाबै लानो गोनांब्ला एसामिस थियेटारा बर' थियेटारखौ जों इन्डास्ट्रि हिसाबै लानो गोनांबा जोंनि बर' थियेटारा आबाहन बायदि कहिनुर बायदि जाथारनांगोन आरो गाबोन जुदि फानफुलिया बे आयराखि थियेटारखौ कहिनुर स्टेन्डार्डनि जुदि थियेटार हिसाबै गायसननो हायोब्ला नायबानो जाबाय फानफुलियाबो हयथ' फानफुलिया जोबथारनायाव सिजननि जोबथारनायाव 2-3 लाखसोल' थाखा मोनजागोन खोब सम्भब जुदि नोङो आबाहन स्टेन्डार्डनि जुदि खालामबा 3 लाख 30 लाख थाखा मोनजागोन दा बेखौबो नोजोर होनानै आवगायलांनो थाखाय आं बिनानावखौ खावलायबाय आयराखि थियेटारा थांनानै थाथों आरो जिखि जाया समावनो जोंनिफ्राय बोसोन नांगौब्ला आंल' नङा जों जेसेबांखिनि सिनियर आर्टिस्टफोर दं जों जेब्लायबो बोसोन होनो हेफाजाब होनो थियारि थेंक इउ गोजोन्थों खुलुमबाय